Maya, segundo lagi baru kita seperti saja. Kita satu lagi. Itu kita satu. Asli kau boleh? Dia punya itu jadi iseng-iseng itu ada sih gede. Terminal. No lana hagan. जोंनि सिगांनि फार्म हाउसमोन बियो जोंनि सिङाव थानाय फार्म हाउस अन्थाइ दंलै खदाला मोनसे ओमफ्राय बैयाव दं खदाल मोनसे बैयाव मोनसे दे सार सारनि गायनानै बेखौ बिजिरनो जाहैगोन दे गथ'आ जाहैबाय सिदायानो जादोंना बे दंफांजों दा अखा मोनबानो माने
मोजां नारसोना मालिकआथ' नोंसोमोन दा गेजेराव जावदो बेयाव नायनानै 원 दोना होनांसिगोन सिदा जानायनि गोजानबो नङाना बर'फोरा थान्दा मोनफैगोन